खुलुमबाय टाइम्स नाउ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ दानि समाव बरायनाय जादों आरो नोंथांमोननो नैथियावहाय बगालि बिहुनि जानानै रंजालि बिहु फोरबोनि जानानै नोंथांमोन बयनोबो हामलायनाय अननाय बावहरनाय थाबाय दानि समाव जोंजों लोगोसे दङ जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ लिरगिरि आरो फेस्ला फाव दिन्थिगिरि प्रेक्टिकेल बसुमतारी जायखौहाय बयबो सिनायो आरो मोजां मोनो जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे जाखांफुनाय सासे लाइमोन जायहा मेथाइ लिरनानै आरो जोंनि गेजेरावहाय फेस्ला फाव दिन्थिनायफोरजोंहाय जों बयबो जोंनि बर' हारिनि गेजेराव कलेजफोराव फरायसालिफोराव आरो जेरावबो एन्टारटेनमेन्ट खालामनानै जोंखौ रंजाहोग्रा सासे जोंनि गेजेराव जाखांफुनाय लाइमोन स' आङो गिबियावनो नोंथांमोननि सिनायथि होनो गोसो जादों जोंनि गेजेराव दङ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मागथाइगाव गामिनि प्रेक्टिकेल बसुमतारी जायहा दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों मोनसे बिराद मोजां मेथाइ जाय मेथाइआ माने जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जोबोद गनायथाव आरो नाजावजाथावथाव जादोंमोन आरो गोबां रायजो राजाफ्रा बे मेथाइखौ हामलायदों आरो बिथाङा सासे जोंनि गेजेरावहाय फिल्म इन्डास्ट्रियावबो आगान होजेननाय सासे सुबुं बिथांनि सोमोन्दै जोङो माखासे बाथ्राफोरखौ दिनै मिथिना लागोन स' आङो गिबियावनो बरायना लाबाय जोंनि फंबाय प्रेक्टिकेल बसुमतारीखौ खुलुमबाय बयखौबो जोङो मिथिगौ बिथाङा सासे बयनिफ्रायबो मिनिथावथावसिन बाथ्रा खालामनानै एक्टिंफोर खालामनानै बिथाङा जोबोद मोजां फाव दिन्थिनो हायो आरो जोंखौ मिनिनो हायो आरो मोनसे बाथ्रा जाहैबाय जे बिथांनि मेथाइ लिरनायफोर बियो जोबोद बाख्नायजाथाव जोङो दिनै नोंथांजोंहाय सावरायनानै थांखिया बेनो जाहैबाय हरखाबैब्लाबो नोंथांखौहाय जे नोंथाङा जोङो मोनथिनो मोन्दों जे नोंथांनि जे बे फेस्ला फावफोर आरो जे फेस्ला मेथाइ लिरनायफोर बे नोंथांनि गोसो सिंनिफ्राय माबोरै फैयो नोंथाङा माबोरै बेखौ कनसेप्ट खालामो आसलथे आंनि मामाया ट्रेकआ कमेडियानमोन ना कमेडि ओमफ्राय दा बेखौनो आङो मेथाइआव सोलायजोब्बाय आरोखि मानोना जोंनियाव माने कमेडि खालामनानै इसिबां माने जानो हानाय केपासिटिया खम जुदि सासे सिंगार जायोबा मेथाइनि गेजेरजों हाबोबा जोंनि बड' फिल्म इन्डास्ट्रियाव ओंखाम दं आरोखि दा नैबेखौ लानानैनो आङो कमेडिखौ एसे सोलायबोबाय दा आङो मेथाइआव हाबबाय आरोखि आं लिरनोल' नङा दा खनबायबो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेट पेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसोथोनाया बेखौ खनबाय जौगा फिल्मस प्रडाक्सनाव हालब्रि बर' बिथांनि चेनेलाव हंगारनाय जाबाय आरो इण्डियाखौ नाम्बार 1 बडि स्प्रे फक बेखौबो आंनो खनबाय आंनो लिरनाय आंनिनो लिरिक्स टिउन बेखौबो जौगा फिल्मस प्रडाक्सनाव हंगारनाय जाबाय ओमफ्राय दा ओंखारबावगोन ब्रिजार लोङै लोङै होननाय बियो नैबे नेक्स्ट उइकाव ओंखारसिगोन आरोखि औ बे हालब्रि बर'नि प्रडाक्सनावनो जौगा फिल्मस प्रडाक्सनाव औ थ' नोंथाङा नोंथांनि जे कमेडि जेन'बा नोंथाङा स्टेजावहाय जे पारफर्म खालामनो थाखाय लिरनाय डायलगफोर बेखौनो नोंथाङा माने मेथाइआवहाय महर होस्लायदों आरोखि ना जोबोद बाख्नायजाथावथाव आरो आङो नोंथांनि इयुन थांखिनि सोमोन्दै आङो मिथिनो हास्थायगोन नोंथाङा माने भबिष्यतआवहाय बर'नि फिल्म इन्डास्ट्रियावहाय आरो बिनिफ्रायबो साबसिन माबा मोनसे नोंथाङा सानदों नामा औ साननाया बेनो आङो गोबांथार मेथाइफोर लिरनाय दं आंनियाव बिदि कमेडि स्टाइल बा रमान्टिक ट्रेजेडि गोबां आरो बेफोरखौ आङो जोंनि बे बड' फिल्म इन्डास्ट्रियाव माने आङो मावगोन पार्ट टाइम माने बिदि आरोखि जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिया दानो माबायदि मोनसे कन्डिसनाव दं आरो नोंथाङा माबोरै आगान मोनजेनखो बेयावथ' आगान मोनजेनखोखौ आं माबोरै बुंबावनो माने आं कलेज फरायनाय समाव बिदिनो कलेज प्रग्राम इउनिभारसिटि प्रग्रामफ्राव बिराद पार्टिसिपेट खालामबोयोमोन नैबेफोरनिफ्रायनो मोनसे आगान होबाय आरोखि ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ आङो बयनिफ्रायबो साननो गोनांसिन होननानै सानना लादों जे नोंथाङा आं खोनानो मोन्दों जे नोंथाङा फरायनायावहाय नोंथांनि जे इडुकेसन माने लानाय बेयाव नोंथाङा माने गोबां स्ट्रागोल मोन्दों होननानै आं खोनानो मोन्दों बे माबायदि जाखो बे लाइफ जार्निया माबायदि नोंथांना लाइफ जार्निया माने आंनाथ' फरायनानै साख्रि लानायनि नङामोन नालाय एसे गुबुन डिफारेन्टमोन दा नैबेफोरावनो एसे प्रब्लेम जाबाय आरोखि जेन'बा फाइनान्सियेलि आरो जेन'बा नोंथाङा गावनो मावनानै गावनो फरायनाय बेफोरबायदि बाथ्राखौ नोंथांनिफ्राय खोनानो माने गुबुननिफ्राय जों खोनानो मोन्दों दा बे नोंथांनि लाइफ जार्निया माबायदि जाखो औ बेथ' नंगौ खस्थ' मस्थ' जोब्बाय आरोखि ग्रेजुवेट फिल'सफि अनार्सआव दायो जेन'बा जोंनि गेजेरावहाय गोबां जाखांफुनाय लाइमोनफोर दङ जायफ्रा माने बर' फिल्म इन्डास्ट्रियाव फैनो सानो बा एलबामफोर बानायनो सानो टेलेन्टनि सायावहाय टेलेन्टजोंहाय मोनसे सिनायथि जानाय बेबायदि मोनसे प्लेटफर्म दंना गैया सुबिदाफोर दंना गैया बेयो सुबिदा दं जेनेबा नों कमेडियाव बा सिंगिङाव बा लिरनायाव सुबिदा दं माने नोङो खिन्थु बिराद खस्थ' मोनगोन रावबो नोंखौहाय एसे हेल्प होनाया बिराद खम जागोन आरोखि मानसिफ्रा
अब्ला माने पारफेक्ट जानानै फै चान्स दं आरोखि बिदिसो दा बिदिसो बेथ' जेरावबो जेन'बा दंखायो जेन'बा नोङो जुदि स्किल्ड आप नङाबा नोंनि जेन'बा रोंनाय रानाया जुदि डेभेलप नङाबाथ' नों जेरावबो जेन'बा मोनसे प्लेटफर्मखौ मोननांगौआ गोब्राबखा दा जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रियावबो बेबायदि आरो जायफ्रा फुललि स्किल्ड नङा माने टेलेन्ट गैया जायगा गैया आरो जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिजों मावनानै नोंथाङा संसार खांनो बा उदैखौ सुफुंनो हागोन होननानै नोंथाङा सानो नामा हायो दा बिराद हायो माने जेबो हायैनि बाथ्रा गैया दा नों खननानैबो हायो बा लिरनानैबो हायो माने जेसेबां नोङो जेसेखिनि नांगौ एसेखौ मोनगोन आरोखि जेनेबा नों गान लिरनानैबो फाननो हायो दोंसेयाव नोङो 8,000सो मोनब्लानो माथो लस दंबावो नङा होमबा गान दोंसेयावनो जोंनि बर'नि मेथाइफ्राबो 8,000 मोनसै लायो आरो दा जुदि नोंनि मेथाइआ सुपारहिटब्ला 8,000 मा 10,000निबो बायग्रा दंसै आजिखालि आरोखि सुपार बिराद गोजोननाय मोनबाय फंबाय नोंजों रायलायनानै दिनैहाय जोंनि रायलायनायखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय जोङो माब्लाबा सम मोनब्ला बिथांजोंहाय जोङो मोजाङै सावरायबावगोन आरो जोङो गोबां कमेडि आरो मेथाइफोर जों बिथांनिफ्राय खोनासंगोन थ' जोबथारनायाव नोंथांमोन बयखौबो हामबाय होनबाय आरो प्रेक्टिकेल फंबायखौबो रोजा रोजा हामबाय होननानै दिनैनि जोंनि बे रायलायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों